खुलुमबाय गिबियावनो शेयार YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि गोदान मोनसे भिडिअआव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय थाबाय। बे भिडिअआव आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों दि YouTubeआव माबादि भिडिअ आगारनाया मोजां आरो माबादि भिडिअखौ हगारिया मोजां। मानोना दासिमाव YouTubeआव गोबां बिबांनि भिडिअ बायदिसिना भिडिअ शेयार जाबाय थानायखौ नुदों। नंगौ माखासे भिडिअआ जोबोद खामानि गोनांखौ बानायदों, नाथाय माखासे भिडिअफ्रा खामानि गैयि। दा आं बुंनो साननाया बेसोदि YouTubeआव जेरैबायदि मोनसे भिडिअ बानायनांगौ जाय भिडिअजों हेल्प थारमाने दस्रानि हेल्प मोननो हायो, दस्राफोरखौ हेल्प होनो हायो। जेरै हिन्दी बा दस्राफोरनि YouTubeफ्राव बायदिसिना हेल्पफुल भिडिअफोरखौ मोननाय जायो। जेरै बायदिसिना जेनेबा फ्रम अनलाइननि खामानि मावनाय, कम्पिउटारनि खामानि सोलोंनाय, जेरै फट' बानायनाय, वार्डआव खामानि मावनाय, वार्ड एक्सेलाव खामानि मावनाय, बेफोरखौ हिन्दी भिडिअफ्राव गोरलैयैनो सोलोंनो हायो। दासिमाव नाथाय बर' इउटुबारफोरनि गेजेराव दासिम बेफोरो जोबोद खम आरो बेफोरनि गोनांथि दं होननानै आं सानो। मानोना गोबां समाव बेफोरखौ नांगौबो जायो आरो सोरबा जेनेबा क्लासफोर खालामजोबनो हायाखै, नाथाय इउटुबनि गेजेरजों सोलोंनो हायो। बेफोरखौ जोंनि बर'आवबो जोबोद गोनांथि दं होननानै आं सानो। बेनिखायनो जायफ्रा गोरों एक्सेलाव, फट'शपफ्राव, बिदिनो कम्पिउटारनि बायदिसिना एप्सनि खामानियाव आखा फाखा बिथांमोना बेफोरनि सोमोन्दैबो भिडिअ खालामनानै आगारनो हागोन। जों नंगौ इउटुबाव माखासे एन्टारटेनमेन्ट भिडिअफोरखौ बानायो, थिग बेबो एन्टारटेनमेन्टखौबो नांगौ जोंनो, नाथाय बेजों लोगोसेनो माखासे हेल्पफुल भिडिअफोरखौ जों बानायनाया मोजां। मानोना इयुन समाव बेफोर गोबां सुबुंफोरखौ हेफाजाब होगोन। आंबो नाजादोंमोन, नाथाय हायाखै। आंबो दिनैबो हायाखै बेबायदि भिडिअखौ बानायनानै होनो। मानोना आंबो गोबां खामानियाव आखा फाखा नङा, रोंगौथि गैया। बेनि थाखायनो आं बेफोरबायदि भिडिअखौ बानायनानै नोंथांमोननि गेजेराव दिन्थिनो हायाखै। आं नाजालांगोन बानायनो मारै भिडिअ बेफोरबायदि भिडिअनि सोमोन्दै नोंथांमोननो दिन्थिनो नाजालांगोन। आं माखासे अफलाइनफोर फर्म, जेरै बेंकनि फर्म फिलआप खालामनाय बायदिसिना, बेफोरनि सोमोन्दैबो नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन। जा बुस्थुआ इजि, जेरै दस्राफोरनि दस्रा हारिनि भिडिअथ' जों नुनो मोनो। मा सार्च खालामनो, जेनेबा एप्लिकेसनखौ मारै लिरो, एप्लिकेसनखौ मारै बानायो, आरो मेथ्सफोरखौ मारै बानायो, जेनेबा लेखानि सोमोन्दैबा साइन्सफोरखौ मारै फरायो, बेफोरखौ गोरलैयैनो सार्च खालामबानो मोनो। नाथाय जोंनि बर'आव बेफोरखौ मोननो थाखाय जोबोद गोब्राब। मानोना जोंनि इउटुबारफ्रा बांसिनानो बेफोरबायदिखौ बानाया। जोंनि बर'आव बांसिनानो खालि एन्टारटेनमेन्टखौल' बानायनाय जायो। आसा खालामो बयबो इउटुबारफ्रा बेफोरनि सोमोन्दै भिडिअ बानायनायाव गोसो होगोन। आंबो बानायनो नाजागोन, मोनफा मोननैखौ जा हायो एसेबां। आरो बेफोरनि गेजेराव माबाफोर गोरोन्थिफोरबो थालांनो हागौ। गोरोन्थि थालांबायोबा नोंथांमोना निमाहा होगोनखौ आं मिजिंथिबाय। माखासे जेनेबा नैजिफोरखौ बानायनो हायो, बायदिसिना सोलोंनो हानाय आरो जेनेबा नोंनि भिडिअखौ नायनानै गुबुनाबो सोलोंनो हानाय। जेनेबा बर'नि मोसानायखौनो हमनानै लादो, दामनाय देनायनि गेजेराव सिफुं सुनाय, खाम दामनाय, सेरजा फुनाय, बिसोरखौबो सोलोंनो हायो। बिदिया गैया नङा, जोंनि गेजेराव दङ। बिदिखौबो नांबावगौ, थोजासे गैया आरो बेसिमाव नांबावगौ। आरो बेजों लोगोसे लेखानि सोमोन्दै बानायनो हायो। लेखा फरायनाय, बेफोरनि सोमोन्दैबो बानायनो हागोन। आरो बेजों लोगोसे आं कम्पिउटार सोलोंनायनि माखासे नलेजखौ इउटुबाव मोनजानो जोबोद लुबैयो, जोंनि बर'आवबो। मानोना जोंनि बर'आव कम्पिउटार सोलोंनायनि माखासे भिडिअफ्रा जोबोद खम। बिनि थाखायनो कम्पिउटार सोलोंनायनि भिडिअखौबो जाहाथे जायफोरा कम्पिउटाराव आखा फाखा बिथांमोना आपल'ड होयो, आरो गोरलैयैनो गुबुनफोरखौबो इउटुबनि गेजेरजोंनो कम्पिउटारखौ रोंहोनो हायो। एसेनोसै, गोजोन्थों। नोंथांमोना भिडिअखौ नायगोन आरो लाइक, शेयार खालामनानै थोजासे मदद होगोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै।